याफारो बनि सा गाहाम तंथों सा गाहाम खलायै आयखलाव मुइ तंथों चिनि दखानाव फियावनानि बागै दैबो फान गोबां नांथों चिनि बुबाग्रा दिनै जों चिनि किला ब्लक कमिटि त्रिपुरा TWF YTF जत खोथा लायै आथ्रब्ला हाथिबो कायसा पान्डा जों कुथुमलाय पान्डा सिमिया जों चिनि जानजा पयतो सामानि ईश्वर मताय बाबा गरियानि थानायाव जों खुलुम सालायनाय सुरि लाइमानि बिसिंते जों चिनि बुबाग्रानि जे आइडियोलॉजी जोंनो जे बपक दागे मानि रौनो जों लोगोरावनि बसकांगो सावै खोनारनाय दिनै चिनि बुबाग्रा नायो दिनै बनि बार्थडे बनि आसायमानि सालो चिनि चौगिया त्रिपुरा सान लोगोरावनो ब सुबानानि बागै गयखा दागेखा इंस्ट्रक्शन दखा हानि बाङै जों चिनि किला ब्लक कमिटिनि YTF नि उङैबो tei baini pado sini YTF ni warrior strok thangui sini chogya nokhung rokno tin baglaiwi tongo khnani simi samung senai duita jagao kaisa hingke seimrao kaisa hingke kolomkai a jagao thangui chogya nokhungno tin dok baglainai teibo phainai salo sini bobagrani wansukmungno samung charonani bagui chung sini joto Tripura sarokno chogya rokno chung thansak khainani bagui chung samung khainai दिनै आसोनो हायनो हाय मोतायनि थानि खुलुम सावो चिनि बुबाग्रा आयु कलाव ngoi tongthong sak kaham ngoi tongthong आसोनो जतनो हामबाय।